हेलो गाइस आं दा बे समाव दंफायो बावखुंग्रि जरनायाव दंफायो लोगोफोर वाटारफल नायनो फैदों दा दैज्लां बोथोराव माबायदि जायो वाटारफला बेखौनो नोंथांमोन बेखायनो सिगां आं लोगोफोरनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिबा सोलो नायलांबाय थादो नायदो नै माने मेन वाटारफला बिराद मोजां आरोना जायगायावहाय इन्जय खालामनो हागोन बिराद चिल खालामनो हागोन माने गोजान गोजान जायगा थांनांलाया माने गोजान गोजान जायगा थांनांलाया जोंनि बावखुंग्रियावबो बिराद मोजां मोजां वाटारफल दङ ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय मोजां मोजां दिन्थिबाय